फायबाय दे Yati pawak siya kolok legro. जों दिनै 40 ब्लकनि हयते YTF, DWF एवं टिप्रा मथा मिलिए जों इरा दूर टू दूर कैंपेन जोंनि पूर्व साब्रम बिसिनि आन्दारा दिनै कमप्लीट दंखा ते अ लगयो जों ताबक चागै नङै किसामिसा दाल बाथ हममानि अबना चागै नङै जों ताबो खरकसा इरा BJP ओ सामों खलायनाय दङ ओ BJP नि सामों खलायनाय दिनै जे जयनिं प्रग्राम अ जागो लगयो जिनि दङ जिनि ABC नि चेयरमैन धीरेन त्रिपुरा अबनि लगयो दङ जिनि त्रिपुरा मथानि ब्लक प्रेसिडेंट सार सपन त्रिपुरा अबनि लगयो दङ YTF नि ब्लक प्रेसिडेंट टिकेन्द्र त्रिपुरा अबनि लगयो दङ वाइस प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि तो जत इरो आरो वारियर्स ऑफ दङ जिनि ते आं ताबो किसा मिसा करक साइ जिनि ब्लक प्रेसिडेंट हयते जों बन जिनि बाना रमिदनाय आं कयो जिनि ब्लक प्रेसिडेंट किसा मिसा करक यार सारिका तिनी जों फाइका साब्रुम पूर्व साब्रुम BC आव जों सकाल 10टा नागारनि सिनि जों डोर टू डोर कैम्प लेका जों जथेष्ट माने जनगणनि जों सापर्टेड माहा एवं अ सापर्टारनि बिसिनखै जों साब्रुम एसेम्बलियाव जाते 2023 जे फाइनाय अ BC एसेम्बलियाव सिनि कैंडिडेट अंनाय 100% जों एकाइल रायख्लायनाय अलरायनि बिसिनखै आं सानि मोसौ इरो फाइ मानदाग जागानि YTF नि ब्लक नि प्रेसिडेंट टिकेन्द्र एवं फाइ मानदाग डिस्ट्रिक्ट नि सिनि सार जीवन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट फाइ मानदाग सिनि सार सेंट्रल नि सपन कुमार त्रिपुरा एवं सेंट्रल नि मेम्बर दङ सुदीप आरो फाइजागानि एसेम्बली नि वारियर्स ऑफ जतनानि माखानि हामबाय आखारो जों तामान हिंदी जों जथेष्ट परिमाण जों दूर टू दूर कैम्प खालाय जों साफल्य हा अबनि बिसिन कतै जों से दूर टू कैम्प खालायबानि बिसिन कतै जों एकजन बरुक नमाहा खरकसा BJP नि लीडर्स सामुंतांगनि बागे अ लीडर न जों तिनी त्रिपुरा मथागो जॉइन खायनाय किरण त्रिपुरा खरकसा पूर्व साब्रुमनि BJP नि जुब मोर्चानि सामुंतांग जुब